welcome to the Nursery Education Channel. Today Nursery Education Channel la बर' रावजोंनो क्लास 10 नि थाखाय फ्री YouTube अनलाइन कोर्स लानानै फैदों। जोंनिया क्लास 10 नि सानखान्थि आयदा आरो इंराजि ग्रामार आरो साइन्सनि सिरिज सोलिगासिनो दङ YouTubeआव। जायफोरा नायाखै भिडिअखौ फार्स्टनिफ्राय नायनो थाखाय आं गुरै खावलायो। ओके, जोंनि भिडिअखौ दिनै YouTubeआव बोरै मोनगोन आं बेखौ नोंसोरनो डिसक्राइब बानायनो हागोन। गिबियावनो नोंसोर थां नोंसोरनि मबाइलनि नेटखौ अन बानाय डाटाखौ। बेनि उनाव थां नोंसोरो YouTubeआव क्लिक बानायनानै हो आरो बेनि उनाव सार्च बानाय नार्जारि एडुकेशन बेयाव सार्च बानायबाय। ओके, जोंनिया दानि चेनेला फैबाय नार्जारि एडुकेशन। बेयाव टपआव दङ, बेखौ साबस्क्राइब बानायना ला फार्स्टआवनो आरो बेल आइकनखौबो दाबायनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंसोरनियाव मोनहैयो। ओके, दा जों चेनेलाव थांनोसै, चेनेलाव क्लिक बानायनानै हो। ओके, बेयाव दङ जोंनिया प्लेलिस्टआव थां जोङो। ओके, प्लेलिस्टआव दङ जोंनिया नै इंलिश ग्रामार, साइन्स एनसीईआरटी क्लास 10, मेथ्स क्लास 10 बड' मोटिवेशनल भिडिअ, जेनेरेल इनफरमेशन, केरियार्स गाइड, मैथमेटिक्स ट्रिक, ग्रेट पिपल्स हिस्ट्री। बेयाव जागायदो बे इंलिश ग्रामार। ओके, इंलिश ग्रामार जोंनिया मा फार्स्टनिफ्राय पार्ट 9 सिम, पार्ट 1 निफ्राय पार्ट 9 सिम जाबाय। ओके, नोंसोर बेयाव थांनानै फार्स्टनिफ्राय नायनो हागोन। ओके, बेयाव जोङो क्लिक बानायनि पार्ट 1 खौ। बे जोंनि पार्ट 1 बेयाव थांनानै नोंसोर आरामसे नायनो हागोन। ओके, आरो नै बेक बानायनानै बेयाव दङ मैथमेटिक्स सिरिज। ओके, मैथमेटिक्सआ जोंनिया पार्ट 1 निफ्राय 6 सिम जाबाय। ओके, बेयाव दाबायनानै हो। ओके, बेयो पार्ट 1। हेलो फ्रेंड्स, नोंसोर गासिखौबो फार्स्टनिफ्राय नायबासो बुजिगोन। ओके, आसा खालामो नोंथांमोना जोंखौ फल' बानायगोन होननानै। स' थेंक इउ।